सुबुं जिउनि बयनिख्रुइबो खैफोदगोनां बेसाद जायखौ बुङो ड्राग्स। आथिखालाव ड्राग्सआ सुबुं माहारिनि देहा खर' मेलेम गासैखौबो फेसेवनो हाग्रा जाथोसे फोजोबस्रांग्रा फेग्रा बेसाद। जाय फेग्रा बेसादखौ लानानै दायो मुलुगनि गेजेरावनो सुबुंफोरखौ सांग्रांथि होगासिनो। नाथाय मुलुगनि गेजेराव ओरैबायदि ड्राग्सनि आड्डा एबा जायगा दं, बेखौ खोनायोब्ला नोंथांमोना सोमोनांगोन। थारैनो ड्राग्सआ सुबुं माहारिखौ बबेनिफ्राय बबेसिम लानानै थाङो, गिबियाव नैबे भिडिअखौ नायग्रो। बे भिडिअनि नुथाया जादों आमेरिकानि मोनसे गोजाम सहर, मुङा फिलाडेल्फिया। बे सहराव हौवा हिन्जाव सुबुंफोरा समान समान ड्राग्सनि आड्डायावनो गोजोमनानै थायो। जाहोनाव बिसोरबायदि ड्राग्स जाग्रा सुबुंफोरनि देहा हालोदा दायो लोरबां आरो हारा बेगें नुजाजोबनाय थासारि। मख'नो गोनांदि दायो जों ड्राग्सनि सायाव गुबुन हादरनि बाथ्राखौ बुंगासिनो, नाथाय गुबै बाथ्राया बेसोदि आसाम रायजोआवबो दायो ड्राग्स जाग्रा बाहायग्रा हौवा हिन्जावफोरनि सानखोआ गोबां जालांगासिनो। थारैनो आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव ड्राग्स बाहायनाय सुबुंनि अनजिमाया बोसोरै बारायबाय थानायखौ नोजोर होयोब्ला फैगौ 30-40 बोसोरनि उनाव आसाम रायजोआवबो आमेरिकानि फिलाडेल्फिया सहर बायदि जागोनखौ नुहुरो। बे बिथिङाव जों साफ्रोमबो सांग्रां जानानै लाइमोन समाजखौ ड्राग्सनिफ्राय उदां खालामनाया जोबोरैनो गोनांथार जाबाय। थाखो 10आव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो 10नि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE/NEET/CUET/ इन्जिनियारिं/ मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सलाद लानो हागोन।